बिनद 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 ओंखाम जानायाव बिनद दै लोंनायाव बिनद भिडिअ बानायनायाव बिनद फेसबुकआव बिनद गुगोलाव बिनद जेखिबो बिनदानो बिनद बे बिनदा मा बे बिनदा बबेनिफ्राय ओंखारनाय बेखौ जों दिनै सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दिनै जोङो बिनदनि बागै माखासे खोथा सावरायगोन बिनदा सोर बेखौ जोङो खोथा सावरायगोन बे बिनदा बबेनिफ्राय गिबिसिन ओंखारजेननाय बे बिनदखौ सोर जोनोम होनाय बे बिनदनि बिफानि मुङा मा मुं बेखौ जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरावनो सावरायगोन फैदो अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो बे बिनदखौ नागिरनोसै लोगोफोर बे बिनदा इउटुबनि कमेन्ट बक्सनिफ्राय फेमास जादों माने सासे इउटुबार दं सासे नङा सानै बिसोरो बिब' आरो फंबाय बिसोर सानैजों मोनसे इउटुब चेनेल सालायो बिसोरनि इउटुब चेनेलनि मुङानो जाहैबाय स्लेप पइन्ट बिसोरो गिबिसिन भिडिअ खालामदोंमोन माने कमेन्ट बक्सखौ लानानै बिसोर मोनसे भिडिअ खालामदोंमोन बे कमेन्ट बक्सनि गेजेराव सासे बिनद थारुआ बिनद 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 लिरनानै हरदोंमोन बेखौ लानानै माखासे भिडिअ खालामदोंमोन बे भिडिअ खालामखांनायनि उनाव आरोबाव माखासे इउटुब नायगिरि बिथांमोना बा इउटुब नायग्राफोरा फेसबुक नायग्रायानो जा इउटुब नायग्रायानो जा बा गुगोल नायग्रायानो जा बा टुइटार नायग्रायानो जा बा ससियेल मिडिया नायग्रायानो जा बिथांमोना जेखे मेखेनो बिनद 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 जेरावबो बिनद फेसबुकआवबो बिनद गुगोलावबो बिनद टुइटारावबो बिनद जेखेबो बिनद बिनद लिरनानै होदोंमोन दा बेनिखायनो बे बिनदा सानसेयावनो भाइराल एबा फेमास जादोंमोन आरो दाबो जागासिनो दङ पेटिएम कम्पानिया गावसोरनि कम्पानिनि नामखौ पेटिएमनि सोलाय बिनद लिरनानै लादोंमोन दसे समनि थाखाय मिथिबायना ओरैबायदि आसरित माने मोनसे कम्पानि बे पेटिएमनि जोंनि भारत हादरनि कम्पानि बे पेटिएमआ नाथाय गोबां गिदिर कम्पानि आरोना बे कम्पानियाबो गावसोरनि एपखौ बिनद नाम लिरदोंमोन आसरित आरो लोगोफोर बे बिनदनि मुङावनो हाजार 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 इउटुब चेनेल खुलिगासिनो दङ नोंथांमोना नागिरला इउटुबाव बिनद लिरनानै बिनद लिरबानो बिनद थारु बिनद थारु बिनद थारु बिनद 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 गोबां इउटुब चेनेल दङ हाजारनि बारा इउटुब चेनेल दङ नाथाय सोर सासेया अरिजिनेल बिनद बेखौ जोङो दासिमबो नागिरनानै मोनाखै जानो हागौ आंनि बे इउटुब चेनेलावबो बिनद साबसक्राइबार दङ जों गामियावबो बिनद दङ नोंसोर गामियाव बिनद दं गासिबो बिनद दङ दा बेनिखायनो जेरावबो बिनद बुहुमावनो बिनदा आरो गासिबनिबो नाम बर'फोरनि गेजेरावबो नाम थायो बिनद नेपालिफोरनि गेजेरावबो नाम थायो बिनद हिन्दीफोरनि गेजेरावबो थायो बिनद बेंगलिफोरनियावबो थायो बिनद जेरावबो माने बिनदानो गोजा आरोना बांसिन बुहुमाव बिनद नामखौ बांसिन इउज खालामो गिबिसिन बे बिनदखौ दिहुनजेननाय मानसिफोरा नै बिसोर सानैया बिब' आरो फंबाय बिसोर सानैजों भिडिअ खालामबाय थायो फाल्टु फाल्टु भिडिअ खालामो सिरियास टपिकनि सायाव भिडिअ खालामो आरोना बिथांमोनाबो बिदिनो भिडिअ खालामगासिनो दं आरो गोबां फेमासबो जागासिनो दङ जेबो आलदा बाथ्रा गैला लोगोफोर बे बिनदा बै इउटुबारनिफ्राय स्लेप पइन्ट होननाय सानै इउटुबारनिफ्राय ओंखारजेननाय फार्स्टआव बिसोरो मास मोनसे ना मास मोननै सिगां भिडिअखौ खालामदोंमोन मास मोननैनि उनाव बे बिनदा आरोबाव भाइराल जानानै होदों मानोना बे भिडिअखौ गोबां मानसिफोरानो नुवाखैमोन लासै लासै भाइराल जाबाय बेनि उनाव गोबां मानसिफोरानो इउटुबनि कमेन्ट बक्सआव बिनद टुइटाराव बिनद फेसबुकआव बिनद जेरावबो बिनद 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 दा बेनिखायनो बे बिनदा जालांबाय लासै लासैनो आरोबाव गुबुना जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ बे बिनदा सोर आरो बिनदा बबेनिफ्राय फैनाय गासिबो खोथाखौनो आंबो मिथिबाय नोंथांमोना मिथिबाय गासिबो मिथिबाय दा बेनिखायनो जोङो बांद्राय बिनद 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 कमेन्ट बक्सआव कमेन्ट दा हरसै नायनो बाबाय आं बिनदखौ मोनब्लाथाय दानो आं बेहायनो होख्लायगोनसो आं बाराबा नङा होमबा लोगोफोर बे बिनदा सानफ्रामबो मा डिस्टार्ब नङा होमबा लोगोफोर बे बिनदा सानफ्रामबो मा डिस्टार्ब मालायनि जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो सुख गैला आं कमेन्ट बक्स माने डाटा अन खालामबानो बिनद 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 आदा प्रान्जल बिनद आदा प्रान्जल बिनद आदा प्रान्जल बिनद आदा प्रान्जल बिनदनि सायाव भिडिअ खालाम आदा प्रान्जल बिनदा सोर आदा प्रान्जल बिनदा नोंसोर गामिनि नामा बायदिसिना कमेन्ट आं मा नायबावनो दा बेनिखायनो बे भिडिअखौ आङो स्ट्राइक खालामनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ बे बिनदा बबेनिफ्राय फैखो आरो बबेयाव जोबैखो गासिबो खोथाखौनो दा जियानो जादोंला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ फोजोबनायनि समा जाना फैबाय बाय बाय